बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो बिगोमा महरै? जोंनि नायनो गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला दा बेबायदि रिजाल्ट जोंनि आगोलाव जायाखैमोन। देग्लाय जोङो एबसुजों खुंजानाय बे टेलेन्ट सार्चआव जोंनि नायनो मोजां फिथाइ मोननो हादों। जोंनि फरायसाफोरा खोब मोजां पारफरमेन्स बावहाय दिन्थिदों। बेनि थाखाय जोङो एबसुखौ जोङो सेन्ट्रेल एबसुखौ इनायनो जोङो माने साबायखर बावनांगोन। बिथांमोना जोंनि बे सोलोंथाइ आयदाखौ जेरैबायदिहाय दैदेनलांदों बे आसलते एकदम बाख्नायजाथाव। आरो बे टेलेन्ट सार्चनिफ्रायनो जोंनि फैगौ जे HLC एग्जामिनेसनफोराव जे मोजां रिजाल्ट मोनगोन बेखौ जों नुहुरखायो। बेखायनो जों सानदों जोंनि फरायसाफोरा खोब मोजाङैनो एबारबो माने फिथाइ लाखिनो हागोन एबा जोंनि रिजाल्टखौ खालामनो हागोन होननानै सानदों। आगोलावबो जोंनि फरायसाफोरा मोजां रिजाल्ट खालामदों। खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा जों स्टेननि बे लामायालागै जोङो स्टेन्डआ माने आयदायालागै जों मोनहैनो हायाखै। आसा खालामो जोंनि फरायसाफोरा एबार बे स्टेन्डखौ लाखिनो हागोन होननानै जों आसा खालामदों। साबेसे फरायसाया उथ्रिसारदों? दा जोंनिया साब्रै ओरैनो टप 3आव जोङो सानै मोनदों। जोङो फार्स्ट सासे मोनदों मिथिसा स्वर्गियारि आरो बिनि उनाव सासेया जाहैबाय जन बर'। बिसोरो सासेया फार्स्ट आरो सासेया थार्ड मोनदो। बिनि उनाव जोंहा कनसलेसन प्राइज बिथांमोना लाखिदो 7। बे 7नि गेजेरावबो जों सानै मोननो हादो। थार्ड पजिशन मनिषा बसुमतारी आरो बेनि उनाव फोर्थ पजिशन जा ब्रजेन बर' बे फरायसा बिथांमोना लाखिनो हादों। बोसोरफ्रोमबो नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय टेलेन्ट सार्चआव उथ्रिसार जाबोबाय थादों नामा? थिग बेबायदिहाय जाबोआखै। खिन्थु जों आगोलावबो जोङो मोजां रिजाल्ट मोननो हादो। बाक्सा जिल्लानि खुंफुंनायाव जोंहा मनिषा बसुमतारीया सेथि माबायाव मोनदोंमोन जोंहा गिबियाव। बेनि उनाव आगोलाव मोनसे क्लास 8नि बे एग्जामावबो जोंनि फरायसाया माने सेथि पजिशन मोननो हादोंमोन। बेनि आन्दोआव जे नोंथांमोननि फोरोंगिरिफोरनि बिहोमा दङ? बावहाय जोंनि माने फोरोंगिरिफोरनि गोबां नाजानाय दोङो। बेनि लोगोसे बिथांमोननि बिगोमाफोराबो खोब कनसियास। आरो आथिखालाव जोंनि बे ओनसोलाव सोलोंथाइखौ लानानै गासैबो बिमा बिफा लोगोसे समाजानो जांख्रिखांदो। बेनि थाखाय बेखिनि फिथाइखौ जों मोननो हादों होननानै सानो। आसलते बावहाय जोंहा जि स्कुलनि जिखिनि जोंहा स्टाफ बेयो आसलते खोब मोजां होननानै आं बिथांमोनखौ बाख्नायो आरो आं बेखिनिखौ आङो फोरमायनो लुगैयो।